क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि माकटाइगाव गामियाव समबारनि हराव हरखाबै अख्रां सानिफ्राय गंसे मोब्लिबारि मुवा गोग्लैयो। माकटाइगाव गामिनि माइ फोथाराव मोब्लिबारि मुवा गोग्लैनायखौ लानानै ओनसोलनि रायजोफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजियो। गोजा सिगनेल जोंबाय थानाय बे मोब्लिबारि मुवानि सायाव मेड इन करिया लिरनाय दं। सिनायनो हायै मोब्लिबारि मुवाखौ हरखाब नुनायाव गामिनि रायजोफोरा गिखांनाय मोननानै साबकाटा पुलिस आउटपस्टआव खौरां हरो। साबकाटा पुलिस आउटपस्टनि पुलिसनि मोनसे हानजाया थांनानै अख्रांनिफ्राय गोग्लैनाय मोब्लिबारि मुवाखौ माकटाइगाव गामिनि माइ फोथारनिफ्राय लाबोयो आरो रायजोफोरखौ बेनि सायाव जेबो गिनांगौ गैया होनना बुङो। उननि समाव मोब्लिबारि बे मुवाखौ साबकाटा पुलिस आउटपस्टआव लाबोनानै संदाननाय हाबाखौ जागायो होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय मिथिहोदों। सॉकेट को आउट कर दिया ना सर प्रोडक्ट चाइना Thank you.